दावराव देख्रेब नार्जारि प्रमद बर'आ एसटि सार्टिफिकेट होनायाव मदद खालामदों बा प्रमद बर'आ कुनु ट्राइबेल संघनि मेम्बार नङा, कुनु DCSP नङा, DCO SDO सिभिल नङा सार्टिफिकेट होनो थाखाय। दा बेखौ दावराव देख्रेब नार्जारिया बेफोरो उल्टा पुल्टा खोथा बुंनानै बर' जातियाव जेबो लाब लानो हाया। बिथांमोन बायदि मानसिया दिनै अर सुनो हायो नाथाय अर खोमोरनो हाया, बिथांमोना बिफां दाननो हायो नाथाय बिफां गायनो हाया। दा बिथांमोनहा दिनै जेरैबायदि खोथाफोरखौ बुंसावलाबायदों लाइमोनफोरनि गेजेराव युथफोरनि गेजेराव माखासे नङै बाङै खोथाफोरखौ बुंना मिसलिड खालामदों। बिथाङाबो स्कप मोनदोंमोन सोमावसारनो समाव, बै समावनो प्रुफ खालामनांगौमोन बिथाङा जे लिडार। दा बै समाव बिथांमोना थाखोमाबाय, दिनै फैनानै माने नैबे समाव बिथांमोना उल्थां फाल्थां खोथा बुंनानै मानसिखौ मिसलिड खालामनो नागिरदों। बिथाङा जुदि एसेबां लिडार मोनबा मानो इलेक्सन गेलेया, बिथाङा इलेक्सन मानो देरहायाखिसै, गुबुन गुबुन बिथिङाव मानो बाहागो लायाखिसै। दिनै फैनानै नाबां जाबां खोथा बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनानै नागिरदों। दा बेवहाय बिथांमोन बायदि मानसिनि कुनु समाजाव जायगा गैया। सानैसो मानसिखौ मिसलिड खालामनो हागोन, बिनि बादै बिथांमोना जेबो खालामनो हानाय नङा। लकसभा बिधान सभा मोननैबो सोदांनाया जागोन आरो लकसभायाव सोदांनायनि उनाव जोङो मोननै लकसभायाव समस्ति मोनगोन, आं बेखौ मिजिंथिदों बड'लेण्डआव। आरो जोंनि समस्तिया 12निफ्राय 14 जानो थांगासिनो दङ, आं बेखौबो मिजिंथिदों जे 14 जागोन। आरो जिखिनि ST दङमोन जोंहा गासैबो बे STया गासै मोन6 सिटआ जोंहा STमोन, बे मोन6 सिटआ जोंनियाव इनटेक्ट थागोन। आं बेखौ जोङो हास्थायो आरो बिनि थाखाय जों खामानि मावगोन। बेबायदि जों जेबो स्कप नुवाखै। STया STयानो थागोन।